एक्सटेनसन आइलेस एक्सटेनसन आरो लोगोसे हेयार एक्सटेनसनबो आरोबाव बेनिबो सायावहाय नोंथांमोना लिप कालार कारेक्शनबो खालामनो हागोन सोरनाबा मुस्थिया गोसोम थायो नालाय आजिखालि गासिखौबो खालामनो हानाय जाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना बयबो हेल' लोगोफोर गोदान भिडिअ लानानै फैदों लोगोफोर ओमफ्राय गोदान भिडिअआ माने बहुत गोबावनि भिडिअआ लोगोफोर होमबाबो गोदानानो भिडिअआ स' लोगोफोर मानि थाखाय भिडिअ नोंथांमोनाथ' नायनानै मिन्थिखाबाय जानो हागौ मानि थाखाय भिडिअ माने आंखौ माने ओरैबायदि अलसिया आङो माने इडिट खालामनो माने आपल'ड खालामनो बुहुत बायो आङो ओमफ्राय सानबायखि आङो गोबावनि भिडिअबाबो माने आपल'ड होनोसै साननानै भिडिअखौ माने इडिट खालामबाय आं लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय मानि भिडिअ नायलांदो लोगोफोर जुदि मोजां मोनोब्ला हेल' गाइस हेल' लोगोफोर नै बुहुत दिनै गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनबायना जोंना जा गोबाव जाबाय लोगो मोनैया ओमफ्राय दिनैहाय गोबावनि उनाव लोगो मोनबाय मोजां मोनबाय दायो जोङो दखान ओपेनिं मोनसे खालामनो थांनो नागिरदों बेवहाय फैदो नोंथांमोननोबो दिन्थिनोसै जोङो हेल'